खुलुमबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडीएफबी उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनि मावफुं सोद्रोमा जानानै साफ्रोम बर' रायजोनिसिम जांख्रिथायारि हामग्लायनाय बावहरनाय थाबाय। एक्स एनडीएफबीनि समाजारि जेंनानि सायाव खामानि मावनायखौ साफ्रोमबो बर' रायजोफोरनो मिथिहोनाय थांखिजों इउट्यूब चेनेल आरो फेसबुक पेज खुलिनाय जाबाय। चेनेलनि मुंखौ एनडीएफबीनि गिबि मुंख्लं बांबुरगोरानि मुङाव खुलिनाय जादों। बे चेनेलनि गेजेरजोंनो जोंनि समाजारि जेंनानि सायाव खामानि मावनायखौ सानफ्रोमबो नुनो मोनगोन आरो बर' समाजनि अबस्था रायजोनि बेबस्था गासैखौबो जोङो नुजाहोनो आरो दिन्थिनो मिथिहोनो जेसे हायो नाजागासिनो थागोन। एक्स एनडीएफबी इउनाइटेड फरामनि जानानै साफ्रोम बर' रायजोफोरखौ बांबुरगोरा चेनेलखौ नायनो थाखाय खावलायनानै दिनै बेखेवना होनाय जाबाय। गोजोन्थों।